पुलानो चिनी मीडिया फ्रेंड्स संगनो खाकामिया फारो जों दिनै खातुं खाजानि बिसिंतै सालायनो थाङै दङ एबा साख्लायनो थाङै दङ दिनै चिनो प्रेस मिट खालायदोनि आनि लगियो दङ दिनै DTADC हापांनि स्पोर्ट्स एंड यूथ अफेयर्स बेदेगनि प्रिंसिपल ऑफिसर जों जतन साइमानो चिनी DTADC सुपर लीग सालकलमा चेंगमानी यागुलो ताबुक पाइथाकनि बादाले मुंना थाङै दङ फाइनल मैच पाइथाकनि बादाले मुंगो चिनी आरो नारवाई अकरा रंगै हाइशक पाइने मिस्टर मांदर CEO of Northeast United FC ताई खरकसा तंगो मिस्टर जुआन पेड्रो हेड कोच Northeast United FC 22 तारीख मार्च चिनी दिबर जारानि सिमी और प्रोग्राम चेंज जानाय ताई पुलानो बेले खेनो खुलुमुं ते खाकामिया फारो चिनी बुबाग्रानि नायकल फांबाय ते चिनी ऑनरेबल CM नि दिदुलुंबाय जों DTADC हाबांनि बाहागतै चिनी सिक्ला चालायरंनो थोमुन हापर तुबुय बंनो शाक हामतनिवै बंनो कैरियर सिनामनानि बागै जों अ प्लेटफर्म खौ सिनामनानि जों गोबां मा थाइनि चिनी प्लेयार्स दङ जों गाहाम थंमानि नुगै मानखा ए बसखौ फाइनल जराव जों बरनो हाइकेनो बंनि थिनां सिनामना बागै जों फुटबल जों चिनी युद्रनो जों बाहाय कैरियर सिनामनि मान अबचिनी हारमुं तंमानि अमाकेनो पाइथाकनि बातेले मुंगो चिनरो चिनी बुबाग्रा चिनी ऑनरेबल CM ते जोतो चिनी DTADC हापांनि चिनी आदं बरमना आदं सं आदिनो जों जोतो पाल खालायो चिनी फुटबल फाइनल मैच न जों नायलायने ते हास्तिनि जोतो चिनी खाका हम लोग रगनो हाइनो जों DTADC हापांनि बहत्ति खाका हमें लाम शगो 22 तारिखो नरक जोतो पालबाक सगाय चिनी ओ फाइनल मैच न नायनान बागै नरक जोतो फाइले जादि जों ओ थोमोनो जों जोतो पालबाक सगाय जों नायलायनाय तेसा हाइनो हाय तो ओमके चिनी म्यूजिक हमजगे तंगनाय चिनी जोतो खाका हम लोग रंगनि बागै तिप्रा आइडल सीजन 2 ताकलाइनी ओ बातेलाइमुं बेचेबो हरक बाबरक तक फाइनल थांका हरकसा तंगो बुखुक अस्मिका देबबर्मा बुखुक जिक प्लोंग स्माइटिरियां तै ताकुक दिनेश जमातिया बुखुक नाफुति जमातिया ताकुक अनंत जमातिया बरक फाइनल बातेलाइमुंगो बो बरक बेलाय खोना तो खेर साबै बंनि टैलेंट न बरक फुनुंनाय अमहायकेनो जों हाइनो हाय 23 तारिखनि सारिक बुखागो जों चिनी खुमलुं जे मोटर स्टैंड आरो जों कतर खलायो जे फाइनल नि जे रसामुं एबा पान्दानो जों आदिनो जत्तो पालबाक सगाय जों आदिनो नायलेने हाइनो हाय जत्तो हास्तिनि चिनी म्यूजिक रसाम हामजक तंनाय चिनी जत्तो खाका हम लोगरनो खाबे लाम शगो दि प्राइडल नि फाइनल नि सालानो जत्तो पालबाक सगाय फाइलेदि चिनी गरंकु खाय रसाबनाय चिनी जे कन्टेस्टेंट बरंनो जों सपोर्ट खायो बरंनि
samung bisintui borongni talent of funugui biskango bora kujugo kaiman nangthum omahakena jeng jotto palbak sake jeng 23 तारिख बाहायनो हाय जों दिप्रा आयदाल जों जत पालबा सके जों एटेन्ड खालायनाय नारवलो आबो जों साखलाय जानाय अफिशियली दैचिनि अमन तंनाय जे चिनि टैलेंटेड ना दिन जों सापर्ट खेमन बिसिन दिन बंनि थिनांग बर तेबो कुसु गाय थांग दं आबन बागै जों जत पालबा सकलाय जों हादिन चिनि फाइनल जे दिप्रा आयदाल जों नायलायनाय या जतन फ्री दाइचिनी फुटबल बो टिकेट नांगिया जतन फ्री दांगे चिन लुकुरन बागै जों स्नामानि जतन चिन लुकुरन बागै नंनाय आबन बागै जों नरन जतन खाका हमबे लामसगो जत फाइलायदि जों पालबाक सकलाय चिनि अ फाइनल मैच न जों नायलायनाय ताइ चिन अ फाइनल मैच नि जे दलनै दलाय बाय चिनि वेस्ट म दलनिबरं बातेलायनाय जरां हायनाय मुदु खारिफिने सारिकनि दुइटा टामपुरन सिमी चिनि फुटबल मैच फाइनल मैच जेंजांनाय